सोर हिन्जाव बेलाय न' सिङाव हाबलांगासिनो सोर बियो खोनासंनाय सोरमोनबा नोङो सोरखौ नांगौमोनबा मा नागिरदों आंखौ सोंनो फैदों नोङो सोर नों होननानै नों बुंग्रा माने नों सोर सोर नों आंखौ सोर नोंनो मानो नांगौ नों सोर आं हाबिला मिस हाबिला आं बे न'खरनि बिगोमा मोनथिबाय दा आंसो सोंनांगौ नों सोर मिस हाबिला आंनियाथ' आंनि सिनायनायावथ' आंहा रावबो आलासि मुं गैया हाबिला मुंनि नों सोर आंनि न'आव मा मोन्दों मा खालामफैदों आंनि न'आव बे सोंनायनि मोन्थाया आंहासो दङ मानोना आं बे न'खरनि बिगोमा आं जाबाय खानस्रि आंनि मुङा खानस्रि अबेनि मा भिखारिफोर फैलाबायो जाय न'खरनि बिगोमा बेखौनो सोंनो फैबावो आरो रुथ' सोर नों होननानै साला खानस्रिखौ सिनायाखै आंनि न' बियो आंनि बिल्डिं आंनि न' बेफोर आंनि सम्पति आरो आंखौ सोंनो फैदों सोर नों होननानै सोबानासो होननो लुबैथारदोंमोनहाय आङो बे न'खरनि बिगोमा खानस्रि आरो माने अनजालि बिमा नामा बियो नाथाय मानसिखौलाय बारा बैसोनि नुवाखै माथो अनजालिनि बिमाबा अनजालिया बेसेबां बैसोनि अनजालिया क्लास 8आव फरायो होनदोंमोन ने बिमाया सिख्लाथार माथो नंखायबो बुंनो हानाय सोर हिन्जावबा आंथ' नुवाखैबो माबार अनजालिखौ खिथाहैनांगोन आङो मालथ' थानांगौ बिसोरनि न'आव गाहामैनो नाथाय दा मोजाङै मोनथियाखैना आङो मालफोरा अबाव दङ आरो बेसेबां दङ थानायाथ' गोबां थानांगौ दे साननैसो थानैसो दे बिसोरनि न'आवनो हौवा मानसिफोरथ' रावबो गैखाया हिन्जाव मानसिफोर गोजासो बेनि सायाव अनजिमायाबोथ' बेयावनो दंखायो माथो प्रब्लेम बिनानावनियाव दंफैयो बेबायदि मोनगोन बिनानाव दङ आंबो बेयावनो मायबा ओरैनो मावफ्लाना थासिगोनब्रा जेब्लासिम गुबुन जायगा थानो थिखाना मोना बेयावनो साननैसो थाथ'नोसै जानाय लोंनाय फ्रि थानाय माथो नांबावगौ उनाव लासैनो मालफोरखौ खावसिगोन मा नांगौ मा गैया मा दङ मा गैया सना रुफा थाखा फैसा आदा नों मा साननानै दङ मिथिगौ आङो बेखौ आरो बुंबावनांगौ नामा फाग्लि आं नोंनि बिदा आं मा सानदों नोंथ' बेखौ मोनथिखागोनानो फाग्लि गथ' आदा नों एसेबां गोरलै साननाङा बे न'खराव माबा मोनसे मावनायखौ नों मिथिगौ दा बे न'खराव जायगा लाना जायगा सिसि केमेरा दंजोबो नोंथ' बेफोरखौ मोनथियाखैबो नों हमजागोन एबारो बे खेबाव जुदि नों माबा मोनसे सिखाव खावो बे न'खराव जुदि माबा खावनो सानदों नोङो सिसि केमेरा दंजोबो न' नों हमजाखागोन डाइरेक्ट सिसि केमेरा बेफोर जेबो खामानि होआ सिखावफोरनियाव माने जोंफोर जाबाय प्रफेसनेल सिखाव बे सिसि केमेरायालाय मा मेगनखौ ओरै खोबथेना होबानो गैला आरो बे जेबो नुला मा मोन्दों नोङो बेफोरबायदि मालायनि आन्दाराव रुवाथि मावनानै जानानै हो मा मोन्दों नोंबो आंनि गुनखौ लानांनो हाया नामा आं फोरोंनानै होगोन मानसिफोरनिफ्राय माबायदि सिखाव खावनांगौ नेक्लेस मारै खावनांगौ सना माबोरै बोनांगौ गोदोनानिफ्राय फैसा मानि बेग पार्सनिफ्राय मारै फैसा खावनांगौ मानि बेग मारै खावनांगौ बेफोरखौ नोंखौ आं फोरोंनानै होगोन मोनथिबाय आरो बेनिख्रुइबो गुबुन आलादा खामानि दङ आंनाव नोङो आंनि आन्दाराव मावनो हागौ जों सानैबो बेफोरबायदि न'खर गिदिराव नै आं सानदों नों बेफोरबायदिनो रुवाथि जानानै हाबफ्ला न'खर गिदिरफोराव बेनिफ्राय आंबो माबा मोनसे जानानै हाबफ्लासिगोन बेनिफ्राय सानैबो मालफोरखौ गोनां माल गोबां माल दङना धोनि मानसिफोरनियाव सना रुफा बेफोरखौ जों खावगोनब्रा बुजिबाय नाङा आंनो नोंनि एसेबां मोजां गुन गियानफोरखौ बेफोरखौ आं जेरै दङ बेनो मोजां ओइ बुरैलांगोन आरो सानसे नोङो बेफोरबायदिनो मालायनि न'खराव खामानि मावै मा मोनगोन नोंलाय बेसेबां फैसा खामायनो हागोन नोंलाय आंनि बायदि खामानि मावोब्ला नोङो बोसोरसेयावनो लाख पति कररपति जानो हानाय गेरेन्टि गैया नोंलाय बेसे खामायगोन बोसोरावलाय 20,000 30,000 बेजोंलाय मा जागोन रुवाथि थायै बुरिलांगोन हाबा जाया नोङो हाबा जाया बुरिलांगोन हाबा जानो बैसो जाबाय नों बेबायदिनो रुवाथि थानानैनो दिनखौ बारहोलांसै आंजों फै मोजां खामानि दङ बिल्डिं फ्लेटाव थानो हागोन आइखौबो फ्लेटाव दोननो हागोन नोंबो आजादि गोनां हिनजाव सिख्लाफोर बायदि आरामसे थानो हागोन काराव बेरायनो हागोन स्कुटि बाइक मा नांगौ बेफोराव बेरायनो हागोन बिल्डिं सायाव जिराय जानो हागोन फाग्लि गथ' जेबो बुजियाखै नोङो मोजां खामानि दङ आंनाव
नोंनि खामानि आरो हागौबा आंनिफ्राय गोजान जानानै था नोङो बेफोरबायदि गाज्रि खोथाफोरखौ आंनि सिगाङाव दा बुंसिखा नों सिखाव जाना था आंखौ सिखाव जानो फोरोंनाङा नोङो मुर्ख गथ' साला मोसौ गथ'आ बे बुजायबाबो बुजायजाया मा जादों रनि मा जादों मा खालायदों नोङो मा जादों लोंना फैना खर'आ गाज्रि जादोंना नोंना मा खालायदों मा मादों नोङो सोरजों नांलायना मा खालायनानै नोङो बेयाव न'नि फेनखौ सेफायदों नोङो मा जादों नोंहा नोंनि खर' मेलेमाव खर' माथाव जेबो गैला नामा साननो हानाय मा खालायदों नों बेफोरखौ मा जामारदों मा सोलिगासिनो नोंसोरनि गोसोआव बिदा फंबाय नोंसोरखौ हमनोनो हाया आङो सासेयाबो बेबायदि नोंबो बेबायदि मा सोलिगासिनो थारमाने रागा जोंना फैना लोंनानै सोरजोंबा नांलायना फैदोंना मासो जागासिनो मा जादों न'आव फैनानै दावराव बेयाव फेन सेफायलाय मायबा सेफायलाय धुम धुम धादाम मा जादों नोंसोरा मा जादों नोंहा बेफोर खोथाजों जेबो लोब्बा गैया आयै नों जोंफोरखौ आंखौ फेदेरदों जोनोम होदों बेनो गोबां बिनिख्रुइ आरो नोंनि जेबो सहाय जेबो अननाय जेबो नांला आंनो नोंनिफ्राय आं जेबो एक्सपेक्टेसनबो खालायला आं जा खालायदों जा खालायगोन आंनि गोसो आंखौ जेबो बुंनो फैनांला नोङो थारैनो फंसे खोथायानो थार नोंनि खर'आ गाज्रि जाबाय लोङै मोजां मानसि नंला नोङो मोजां खोथा साननोबो रोंला खालायनोबो रोंला नोङो मोजां नंला नोङो खर' मेलेमा गैला नोंहा आंनि खर' मेलेमा गिबियावनो बेबायदि जानायनि गिबि जाहोनानो जाबाय नों आयै नों गुदि बिजौ गासैबो नोंनो आं दिनै बे अबस्थायाव दङ गुदि बिजौ गासैबो नोंनि थाखायनो बेफोर जाजोबदों नङाब्ला आंनि जिउआ दिनै बेबायदि जानाय नङामोन औ बेनो नंथारगौ नोंसोर साननायानो नंथारगौ नोंसोरनि जिउआदि धंस जादों नोंसोरनि जिउआदि दादि बेफोरबायदि फाग्ला जादों खर'फोरा गाज्रि जादों मेलेमफोरा गाज्रि जादों नोंसिना बे आंनो गिबि जाहोना गुबै जाहोना गुदि बिजौआ आंनो जेसेबां दाय दङ जेसेबां जा दङ गासैखौबो आंनोनो माबानानै होजोबदो आंनो गनायना लाबाय आं एक्सेप्ट खालायदों आरो मायबा बुंनो दंबावोबा बुंबावदो गासैखौबो बुंखाजोबना लाजोबदो आं फारि गोसोआव दं दे आङो नटस लिरना दोनदों आंनि बे मेलेमाव गोसोआव गासैयावबो जेरावबो नोंसोर जा बुङो खोथाफोरखौ आं गासैखौबो मुखस्थ' खालामना दोनगोन दे फारि जा बुंदों दे बुंबाव माबा बुंनो दंबावोबा बिमानि फिथाइखौ बेबायदिसो होबाय नोंसोरो थां ओंखारलां आरो जेसेबां हागौ लामा दामाफोराव लोगोफोरजों लोंलाबायनानै लामा सामा मानसिफोरजों नांलाय फैथां आखाइ आथिं सेफायना लाबोबानो जाबाय नांज्लाय माबा जादों आंनि फिसालानि महराव दाखु गोजासो सानैखौबो हमनोनो हाया सासेयाथ' सिख्लाफोरखौनो फसायलासो माबा हाबासो खालायना होनांसिगोन सानैखौबो बे सासेयाबोथ' बेनो रनियाबो मा जादों जौ फाग्ला न'आव थाया बुला बुसि सेफायसि मा जादों गोसोआव मा सोलिगासिनो ना हिनजाव फाग्ला जादों हिनजाव लाबोनानै होब्लासो मोजां जासिगोन नामा बिनिफ्रायबा हिनजाव सासे लाबोना होफैनांसिगोन बे रनिनोबो अब्लासो स्टेबल जागोन बियो न'आव थानाय जागोन लोंनायफोरखौ गारगोन खोमा हिनजावनि अननाय मोनब्ला हिनजाव मोनिखायनो बेबायदि फाग्ला जादों बायदि मोनदों आं दिनैनो हिनजाव नायनो थिनगोन आङो मानसिफोरनो आंथ' नोंखौ फोथायो आरो आं नोंखौ फाग्लि बायदि मोजांबो मोनो गुदाल नाथाय नोंसो आंखौ खेबसेबो मोजां मोनो होननानै बुङाखै नों जुदि बुङो नों जुदि आंनि प्रमिस लायो आंनि कसम लायो आंखौ मोजां मोनो आंखौनो हाबा खालायगोन होननानै अब्लानिया आं थांनो होगोन नाथाय नोंदि माने आं माबोरै फोथायनो आं नोंखौ फोथायनोनो हायाखै दिनैसिमबो नों खेबसेबो आंखौ लाभ इउ होननानै बुङाखैयानो दिनैसिमबो जों एसेबां न' गंसेयावनो जेनेबा खाथियावनो थायो नाथाय नोङो दिनैसिम आंखौ मोजाङै नायफेराखै आंखौ बेरायनो लांफेराखै आंखौ लाभ इउ होनना बुंफेराखै आंखौ रेस्टुरेन्टाव लांफेराखै आं माबायदि नोंखौ फोथायनोनो आंखौ मोजां मोनो होननानै नाय माइनाव नों मिन्थिखागौ जोंफोरनि रिलेसना माबायदि जागायजेनदोंमोन दाथ' नों खोनानायबो नङा आं बुंनायखौ प्लिज आंखौ फोथाय नोंल' सासे आंनि साननायखौ जाफुंहोनो हागोन आंखौ न'आव थांहोनो हागोन नों बुजिदों ने आं बुंनायखौ आं खोनायाखैबाबो हमनो हादों खोथाखौ नों थांनो हागोन नाथाय नों आंखौ आइ लाभ इउबो होनना बुंनांगोन आरो आंखौ हाबा खालायगोन प्रमिस कसम इसोरनि कसम जानांगोन मन्दिरनि कसम जानांगोन भगबानफोरनि कसम जानांगोन अब्लानिया आं नोंखौ थांनो होगोन आरो नों आंखौ मोजां मोनो होननानैबो दिनैनो दानो बुंनांगोन अब्लासो आं नोंखौ थांनो पारमिसन होगोन बुंगोन ना नोङो आंखौ लाभ इउ होननानै आंखौ मोजां मोनो होननानै आरो
इसोरनि शिब बाबानि कसम जानांगोन नोङो न'आव थांनानै सिदा आंनि न'आवनो फैफिनगोन होननानै बुं मानसि थाखौ दे आंखौ मोजां मोनो होननानै बुं आरो गासैबो कसमफोरखौ लाजोब अब्लानो आं नोंखौ थांनो होगोन आरो नों जुदि आंखौ थारैनो मोजां मोनमारो नों आंखौ किसबो खालायनांगोन जायखिजाया आरो आंनि आखायावनो जा खावलायावनो जा जेराव जायखियानो जाया जायखिजाया जायगायावनो नोङो आंखौ खुदुमनो हागौ आं बुङा नोंखौ आंनि खावलायाव खुदुमनांगौ होननानै नों आंनि आखायाव खुदुमब्लाबो जागोन अब्लाबो आं नोंखौ फोथायनानै लागोन आइ लाभ इउ आं नोंखौ मोजां मोनो माइनाव होननानै आंनि आखाइखौ खुदुम अब्लानो आं नोंखौ थांनो होगोन जायखौ आं हाया जायखौ आंनि गोसोआ बुङा माइनाव नों बेखौसो खालायनो होलायबाय आं नोंखौ माबायदि मोजां मोननो हानो आं नोंखौ हाबाथ' खालायगोन नाथाय आं मोजां मोननो हायाखै नोंखौ दा आरो आं नोंखौ नंखायबो बुंनो हाया आं खोमसियाव आं मा खालायनो दा आं बेखौ आइ लाभ इउ होनाब्ला आखायाव खुदुमाब्ला बियो आंखौ थांनो होनाय नङा नाथाय आं गोसो गैयालाबासिनो माबायदि बेखौ मोजां मोनो होननानै बुंनो बेखौबो आं आंनि खुगाजों बुंनो गोसो गैया दे बुं मा सानबाय थाखो आं जानो हागौ खोनाया नाथाय नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय सोदोबखौथ' आं हमनो हागोन नों आंखौ आइ लाभ इउ बुंदों होननानै आरो आखाइखौथ' खुदुमगोन नोङो बारहुंखाया सिम्पोल सिख्लाफोरखौसो मोजां मोनो होनाखै सिम्पोल जानाबो देखायबाय सिम्पोलबो गानबाय सिम्पोलैबो थाबाय आरो लोंग्रा सोबग्राफोरखौ सिख्लाफोरखौबो मोजां मोना होननानै आन्थिया बुंनायखाय लोंनायखौबो गारबाय सोबग्राखौबो गारबाय नाथाय अबाव इम्पसिबोलसो आंखौ बारहुंखाया मोजांखौनो मोनासै दालाय माथो खालायबावनो एसेबां आंनि फेभरेट बुस्थुफोरखौ गारनानैबो जुदि मोजां मोननो नागिरनाय सेंग्राया मोजांखौनो मोनाब्लालाय माथो खालायबावनो बे सोबग्राखौनो सोबनोसै आं दिनै सोबनो मोनब्लासो एसे गोसोफोरखौ गोजोननाय मोनसिगोन बेलाय हेलेनासो माथो मा खालायफैदों बेलाय लामायावलाय हेलेना बार मा खालायफैदों नोङो लामायाव बार थारमाने बार गुसु बार जाफैदों आङो साफकेसन माने फिलिं खालायदोंमोन आं न' सिङाव बेयावसो एसे गुसु बार बारदोंना देट्स वाइ आं माने बेयाव एसे मोजां फिल लानो फैदों आरो न'आव गरमथारना मोनामसोदों मा खालायदोंमोन नोङो आंबो मोनामनाय मोनदों बै सोर ना माने बै दानि बावैसो सानैसो सेंग्रा गाखोग्राफोर थांनाय खोनानो मोनदों नोङो बिसोरो लोंनानै माने लोंना नङा सोबनानै गारना गालांदों बेयावनो गोलैना दं नुवाखै माने बिसोरो आंखौ नुनानै ना आंखौ बोरै एदावनानै सिगारेटखौनो गारहरदों आंनि आथिं खाथियाव बेनो नै मोनामसोदों थाला आं बेयाव ननसेन्सफोरा मोनाममारसोदों थाला आङो बेयाव बेफोरबायदि सेंग्राफोर दङ साफा सानै बे लामाथिं थांलाय फैलाय खालायबाय थायो लोंनानै गारि सालायथिंबाय थायो बाइकफोरखौ सुथायथिंबाय थायो लामायाव ओंखारना थाङा नोङो हारसिं मोजां नङा बेखिनिया माने जोंफोरनि जायगाया मोजां नाथाय बे सानैसो सेंग्रा दङना बे लामाथिं थांलाय फैलाय खालायबाय थायो बिदिनो सोबग्रा लोंथिंग्रा मोजां नङा आरो सिख्लाफोरबो एदावो बेफोरबायदि नों हारसिं ओंखारनो थाङा लामायाव फै न' फै दिनै गिबि समनि थाखाय मायबा मोनसे गाज्रि खालायनायखाय मोजां जाबाय माथो दिनैसो केयारै आंखौ केयार खालायनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों I'm so